हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदोंलाय नोंथांमोना नुनो मोननाय जादों बेयाव इउपि सेक्सननि आसाम स्पेसियेल टेट 2026नि दा बे इउपिनि नैबे पलिटिक्स एबा पलिटिकेल साइन्सनि डेम'क्रेसि आरो कनस्टिटिउसन बे मोननैनि सायाव मिक्स नोंथांमोना मोननाय जागोन डेम'क्रेसि फ्रिडम इकुवेलिटि ससियेल जास्टिस राइट्स बेनिफ्राय आरोबाव कनस्टिटिउसननि बेसिक कनसेप्ट अफ ए कनस्टिटिउसन आरो बेनिफ्राय केरेक्टारिस्टिक्सफोरखौ मोननाय जागोन नैबेवहाय दा अब्ला गोबाव खालामाजासे फैदो जोङो बाहाय मा नुदों नायदिनि भारतनि सुबुं खुंथाय आरो संबिजिर जेखौ बुंनाय दङ भारतनि संबिजिरखौ बाहायफुंनाय जादोंमोननो 1950 मायथाइनि 22 जानुवारिखौ बयबो कमन हागोन बेनिफ्राय नैबे मोनसेया जाहैबाय मा भारतआ जोंना 1947 उदांस्रि मोन्दों जिहेतु बेनिफ्राय 1950आवसो कनस्टिटिउसन एबा संबिजिर मोन्दों नाथाय बेखिनि समखौ जोंना भारत उदांस्रिनि उनाव मा संबिजिर मोननायनि सिगां 1935 मायथाइनि भारत सोरखार आयेन गभर्नमेन्ट अफ इन्डिया एक्ट 1935 बेजों सामलायनाय जादों होनदों गोनांथार भारतनि संबिजिर रनसायनायाव गासै सम लादों बेसेबां 2 बोसोर 11 दान 18 सान लादों भारतनि संबिजिरखौ लिरफुंनो हादोंमोननो 1949 मायथाइनि 26 नभेम्बराव भारतनि संबिजिर रनसायनो खसरा एबा ड्राफ्टिं कमिटि दानाय जादोंमोन 1947 29 आगष्ट खालि आफादगिरि जादोंमोन डक्टर भीमराव आम्बेडकार जायखौ बाबा साहेब होननानैबो मिथिनाय जायो भीमराव आम्बेडकारनि गुबुन मोनसे मुङा मा होनना सोंनो हागौ सोद्रोमाफोरखौ गोसोआव लानांगोन सोद्रोमाफोरा मेम्बारफोरा सोर सोर जादोंमोन नैबाव एन गपाल स्वामी आयेंगार ओमफ्राय आल्लाद कृष्ण स्वामी आयार के मुन्सी सैयद मोहम्मद सादुल्ला एन माधव राव टी.पी. खाइतान दा बे बिथांमोनखौ साब्रै होनानै एबा साथाम होनानै सासे नङै होनो हागौ बेखौ गोसोआव लानांगोन ओंखायनो गासिखौबो लाजोबदोंगोन बेखौ भारत संबिजिरनि उनसंनायफोर होनो बबे हादरखौ भारतनि संबिजिरा फल' खालामनानै रनसायजादों ब्रिटिश एबा ब्रिटेननि संबिजिर जिहेतु संसदारि सुबुंखान्थि बेखौ लादोंनो आयारलेण्डनि संबिजिरनिफ्राय हादरनि बिथोरारि खान्थिखौ लादों फ्रान्सनि फरासिनिफ्राय उदांथि समानथि बिदा फंबाय साननाय आमेरिका जथाय हादरनिफ्राय गुदि मोनथाय केनाडा अस्ट्रेलिया आरो खोला आफ्रिकानिफ्राय जथाय हादरारि खुंथायखौ लानाय जादोंनो बेबो सिगांनि एग्जामफोराव फैखांबाय बेयो जोबोद गोनांथार बबे हादरनि कनस्टिटिउसनखौ फल' खालामदों बबे मोनसे बाहागोखौ बेबायदि जेरै बांसिन गुदि मोनथायखौ सोंनाय जादों आमेरिकानिफ्राय गुदि मोनथायनि आगोलाव फैखांबाय जिहेतु संबिजिराफोरनि आफादगिरिया सोरमोन होनदों प्रेसिडेन्टआ बेनिफ्राय डक्टर राजेन्द्र प्रसाद नायदो चेयारमेना बे भारत संबिजिर रनसायनायाव आसामनिफ्राय सोर बाहागो लादोंमोन होननानै बे आसामनिफ्राय सोर बाहागो लाया भारत संबिजिर रनसायनाय समाव सैयद मोहम्मद सादुल्ला दहाय नुनाय मेम्बारा बेनोमोन बेनिफ्राय गपिनाथ बरदलै बिथाङाबो दंमोननो बर'निफ्राय आगोमा सासे दंमोन नै धरनिधर बसुमतारी रेभारेन्ड जे.एम. निकलास रय बिथाङाबो दंमोननो निबारन चन्द्र लस्कर कुलधर सलिहा रहिनी कुमार चौधुरी आब्दुर रऊफ बिथांमोनहा दंमोन होनदों भारत संबिजिरनि खुगाफोरनायनि आदर्शफोरा मा होनदों प्रेम्बल टु दा इन्डियान कनस्टिटिउसन जेखौ बुंनाय जादों बे खुगाफोरनाय प्रेम्बलफोरा उदां समाज बासि धोरोम सायख'यि सुबुंखान्थि सुबुं रायजो न्याय उदांस्रि समानथि बिदा फंबाय साननाय बेफोर होनदों उदां माने मा न्याय समाजबादि उदां माने जोंनि भारत हादरा रावनिबो सिङाव नङा आरो जोंनि भारत हादरनि सोरबा लिडार सोरबा कम्पानिफोरा जोङो हादरखौ सामलायाखै होननाय जादों समाज बासिया समाजखौ जों बासिलायनो मोना गासिबो समाजनि मानसिफ्रा बेयाव थानो हायो धोरोम सायख'यिया धोरोम सायख'नो हाया गासिबो धोरोमानो जोंनो बाहाय सेकुलार बयबो थाजोबनो मोनो सुबुंखान्थियाथ' डेम'क्रेसि जों जेखौ बुंखाबाय जोङो सायख'नाय सुबुंखान्थि जोंहा हादर सायख'नाय हादरनि दागिरि सायख'नाय एमए हादोरगिरि सायख'नाय गासैबो भट होनो हानायनि मोन्थाय बेफोर गासैबो जोंना सुबुंखान्थिनि सिङाव गोलैयो सुबुं रायजो सुबुंजोंनो खुंजानाय जोंनि भारत हादरा रावनिबो गुबुन हादरजों खुंजाया जोंनि सुबुंजोंनो खुंजागोन सुबुङानो बानायनानै लागोन बेफोरखौ होननाय जादोंमोन बेनिफ्राय भारत संबिजिरनि खुगाफोरनायाव समाज बासि आरो धोरोम सायख'यि बे मोननैखौ मा होनदों जोंनि भारताव संबिजिर लिरजेननायाव गैयामोन बेखौ 1972 मायथाइयावसो सोनाय जादों जायखौ 42nd संबिजिर सोदांनाय 42nd एमेन्डमेन्टआवसो बेखौ सोदांनाय जादों भारत संबिजिरा होनाय न्यायआ मा होनदों संबिजिरा जोंनो मा न्याय एबा बिजिरनाय जास्टिस होयो जोंनो समाजारि न्याय राजखान्थियारि न्याय आरो रांखान्थियारि न्याय भारत संबिजिरा लिरजानायनो लिरजायि एबा लिरजानाय बेबायदि सोंदों भारत संबिजिरा लिरजानायखायनो जोंना बुक दङ एबा कनस्टिटिउसन बिजाब दङ लिरजायोबा बिजाब थाया भारतनि संबिजिरा मा गोरलै आरो गोब्राबनो रिजाइड ना फ्लेक्सिबल दा बे जोंनि भारतआ रिजाइड आरो फ्लेक्सिबल मोननैजों मिक्सड गोसोआव ला बेखौ रिजाइड एबा
फ्लेक्सिबल बे मोनसेल' नङा रिजाइड आरो फ्लेक्सिबल मोननैबो लिरजानायबो लिरजायोबो मानोना जोंना लिरखानानै दोननायखौ जोङो दाननोबो हायो जेरै आर्टिकेल 375 बेफोरबायदिखौ जों दाननाय नुदों जम्मु काश्मीरनि बेलायाव बेबायदिनो दाननानै आरो जोंहा बिटिसि मोनबाय बिटिसिखौ जोंहा सोसनबाय 8 सिडिउलाव नै सोसननो हालायबाय बेबायदि आरो नङाबा पार्मानेन्ट जुदि रिजाइडल'बा बेखौ दाननो हाया सोसननो हाया बेनिफ्राय भारतनि संबिजिराव थानाय दफा आयदा आरो फारिलाइफोरा बेसेबां होनदों बे मोनसे गोनांथार गोसोआव लानांगोन 395 दफा 22था आयदा दङ 12था फारिलाइ दङ होनदों बेनिफ्राय बुहुमनि देरसिन आरो लावसिन संबिजिरा मा होनना बुङोबा भारतनि संबिजिरखौनो बुहुमनि देरसिन संबिजिर बुंनाय जायो भारतनि संबिजिराव थिसनजानाय आयदाफोरा मा होननाय जादों नै मा थिसनदोंनो खुंनायनि खान्थिफोरखौ थिसनदों नोगोरारिथिखौ थिसनदों गुदि मोनथाय थिसनदों हादोरनि बिथोनारि खान्थि थिसनदों बिजिरसालिनि राहा थिसनदों बिसायख'थिनि बिखान्थि थिसननाय जादों भारत हादराव नोगोरारिथि मोननायनि राहा होनो भारत हादराव माबोरै नोगोरारिथि सिटिजेनशिप मोननो हायो होननाय जादों सिटिजेनशिप मोननो मोननै नोगोरारि मोनबेसे मोननो हानाय जायो होनदों भारत हादराव नोगोरारिथि मोननायनि राहाया मोनबेसे होननाय जादों सासे मानसिया मोनबेसे सिटिजेनशिप मोननो हायो होननाय जादों बेयो मोनसेल' मोनो जोंनिया बेखायनो जों हाबा जाबा बिमा बिफानिफ्राय दाननानै लानांगौ हिन्जावफ्रा खारलांबा दाबसेनिफ्राय गुबुन दाबसे जायगायाव थाङोबा जोङो भटारशिप एबा सिटिजेनशिपखौ दाननानै लांनांगौ बे भारत हादरा दरसे मा होनो खाव जथाय हादोर होनदों भारत हादरखौ मा जथुम हादोर आरो मिरुसियारि बे मोननै बाहागोआव राननाय जादों भारतआ मिरुसियारिबो मिरु सरकारनिफ्राय जालायो आरो फारसेथिं इउनाइटेड स्टेट्सनि आखुथाय एबा जथाय हादोरनि आखुथायबो दङ जेरै ओंखायनो जोंनाव 28था स्टेट्सफोर दङ आरो बेखौ जोंना स्टेटनिफ्राय प्रेसिडेन्टआ सालायालाबा मा जालायबाय प्राइम मिनिस्टारासो सालायलायबाय अब्ला बियो मोनसे मिरुसियारिनि सरकारनि आखुथाय जालायबाय मोननैजों मिक्स सिंगेल जथाय सिंगेल मिरुसियारि नङा भारत हादरनि सरकारा खुंथाय राहाया संसदारि होनदों संसदनिफ्रायसो जोंना सालायो जिहेतु एबा पार्लियामेन्टनि लिडारासो सालायो जिहेतु जोंना सोरो पार्लियामेन्टनिफ्राय गाहाय मन्थ्रियासो सालायो प्रेसिडेन्टआ सालाया जिहेतु भारत संबिजिराव खुंथायनि राहाया गोहोखौ मा राननाय जादों होनदों भारत संबिजिरा खुंथाय राहानि गोहोखौ बाहागो रानदोंनो मा मिरुआरि फारिलाइ रानदोंनो 97 आयदा रायजोआरि फारिलाइ 66था आयदा बाहागो रानदों जथाय फारिलाइ 43था आयदा बाहागो रानदों भारतनि गुदि मोनथायफोरा मोन 6था होनदों मा जोंना नायदो गुदि मोनथायफोरा जोंना नाय बेखौ गोसोआव लानांगोन गुदि मोनथायफोरा गाहायनि बबेया गुदि मोनथाय नङा होनना सोंगोन मोनब्रै होननानै ओंखायनो बेखौ लाजोबनांगोन समानथाइनि मोनथाय उदांस्रिनि मोनथाय संबिजिरनि सोलोंथाइ हारिमुनि धोरोमारि आरो सोबख'नायनि बेरेखायै मोनथाय आरो बेयाव प्लास पइन्ट जोंना मा दंबावो संबिजिरनि बेसेबां दफायाव दङ होनबा समानथाइनि मोनथाया नै 14 to 19 उदांस्रिनि मोनथाया 19 to 22 संबिजिरारि मोनथाया 30 to 35 सोलोंथाइ आरो हारिमुनि मोनथाया 29 to 39 धोरोमारि मोनथाया 26 27 28 सोबख'नायनि बेरेखायै मोनथाय 23 24 सिमाव बे आयदायाव सोफानानै दंफायो दफायाव गुदि सोलोंथाइनि मोनथायखौ बबे मोनसे मोनथायनि सिङाव सोनाय जादों उदांस्रिनि मोनथायनि सिङाव सोनाय जादों गुदि सोलोंथाइनि मोनथायखौ आरो बेयो 21 दफानि ए नं फारियाव दङ होनदों संबिजिरनि बेसेबांथि आयदायाव गुदि मोनथायनि बागै मख'नाय दं होनबा 3थि आयदायाव गुदि मोनथाय मख'नाय दं भारत संबिजिरनिफ्राय दोहोननि मोनथायखौ माला बोखारनाय जादों होनदों प्रपार्टिनि राइट्स अफ प्रपार्टि बे प्रपार्टिया दाननाय जाबाय 1974 एमेन्डमेन्टआव दाननाय जादों होनदों दोहोननि बिगोमानि मोनथायखौ गाहायनि बबेयो गुदि मोनथायनि आखुथाय नङा होननाय जादों नैबे गुदि मोनथायनि आखुथायफोरा मा नैबे मोनथामा गोसोआव लानांगोन दानिया नङैखौलाय जों मानो नांगौ नैबे नङा नालाय बे नंगौखौल' गोसोआव लाबानो जाबाय PDF मोनगोन ओंखायनो स्क्रिनशटबो लानो हागोन बेनिफ्राय गाहायाव दङ गाहायनि बबे गुदि मोनथायनि गोनांथियाव गोग्लैया होननाय जादों नङा नेगेटिभसो सोंदों गुदि मोनथायनि गोनांथिफोरा मा थारमाने अब्ला नैबे मोनथामा गुदि मोनथायनि गोनांथि नङैया लास्टाव दङ जिहेथु बेखौ नङैखौ मानो नायबावनो बेखौ नैबे मोनथामखौ गोसोआव लानांगोन गुदि मोनथायनि गोनांथि इम्परटेन्स अफ गुदि मोनथाय नायदो भारतनि नोगोरारिनि गुदि मावनांगौ हाबाफोरा मा होनदों जोंना गुदि मावनांगौ हाबाफोरा सिटिजेन डिउटिसफोरा सिटिजेननि मावनांगौ हाबाफोरा 17था दङ बेखौ गोसोआव खैथा दङ बेखौ गोसोआव लानांगोन मा होननाया गाहायनि बबेया नङा होननानै सोंनोबो हागौ होमब्लाथाय बे एसेबां फैथावथाव नङाबाबो 17था बेखौ गोसोआव लानांगोन संमेथाय हादरारि फिरफिलानि फारसे मान होनाय उदांस्रि सोमावसारनायाव थैलांनाय जिउ बावलांनाय गेदेमाफोरखौ मान होनाय खौसेथि गोरोबलायनायखौ रैखा खालामनाय हादरखौ रैखा खालामनाय सिबिनाय बिदा फंबाय साननाय भारतनि बुमिन एबा
जारिमिनखौ आर्किटेक्सारफोर गालांनायफोरखौ जोङो मान होनांगोन बेखौ होननाय जादों। बेनिफ्राय मिथिंगायारि आबहावाखौ रैखा खालामनाय आरो गासै गोथां जिउआरि फारसे उनसंनाय गोनोखोआरि नोजोरखौ जौगाहोनांगोननो रायजोनि सम्पथिखौ रैखा खालामनांगोन हिंसायारि खामानि मावनो मोननाङा गाव आरो रायजोनि खामानि मावनायनि दामानिखौ फोजौनानै हादरनि जौगानाय लाबोनांगौनो 14 बोसोर बैसोनि सिङाव थानाय गथ'साफोरनो गुदि सोलोंथाइ होथारनांगौनो बे 17था गुदि मावनांगौ हाबाफोर। भारतनि गिबि नोगोरारिया सोर होनबा फार्स्ट सिटिजेन अफ इन्डिया बेखौथ' हाखागोन प्रेसिडेन्ट। दा प्रेसिडेन्ट गुदि मोन्थाइफोरा मा मा नायदो गुदि मोन्थाइया समानथाइनि मोन्थाइ उदांस्रिनि मोन्थाइ सोबख'नाय बेरेखा धोरोमारि सोलोंथाइ आरो संबिजिरनि मोन्थाइ। दा बेखौ खनसे होबावबाय दहायबो होनबोखादों बेसेबां आर्टिकेल एबा दफायाव दङ होनबा नैबेसोर दहायसो बुंबोखादों गोजौआव बे मोनसे आरोबाव गाहायाव थाफैबावदों बेखौनो बुंफिननाय जाबावबाय स्क्रिनशट खालामना लानो हागोन। बेखिनिमोन दिनैनि नैबे भारतनि सुबुं खुंथाइ आरो संबिजिरनि बेलायाव थानाय सोंनायफोर। बिनि PDF मोनगोन डिसक्रिपसनाव फार्स्ट लिंक मोनगोन बेयाव थांनानै डाउनलड खालामनो हागोन शेयार खालामनानै हो गुबुनफोराबो जाहाथे मोनो मानो बा गुबुनफोर नायनानै एसे बुरजा भिउस एबा नोंसोरनि अनसायनाय बुरजा मोनबासो जोंबो थुलुंगा मोनो नङाबा DM जालांनो नागिरो ओंखायनो शेयार खालामनानै होबानो जाबाय गोजोन्थों।